लोगोफोर भिडिअ जागायनायनि सिगांनो जोङो नोंथांमोननि सेराव मोनसे बाथ्राखौ जोङो गुरैयैनो खावलायनो सानदों। अन्नानै प्लिज लोगोफोर आं बुंनोसै एमि। दिनै जोङो आखाइ खबजबनानै नोंथांमोननिसिम गुरैयैनो खावलायो। जोंनि भिडिअखौ लानानै गुबुननियावहाय बेफोरबायदि कमेन्ट खालामना आरोना जोंनि भिडिअनि सोमोन्दै बायदि बायदि आरो माने जुदि नायनो सुखुवाबा अन्नानै नायाबानो जाबाय बास। नाथाय बेफोरबायदि बुङा आरोना जोंखौबो। जोंबो रावखौबो बेबायदि गाज्रिबो मोना आरो रावखौबो जेबो बुंफेराबो। जोंनि चेनेलनि मुंखौ मेनसन खालामनानै एबा बायदिसिना बेफोरबायदि बुङोब्ला एसे बोरैबा नाङो आरो लोगोफोर। जुदि जाय बिथांमोना जोंनि माने भिडिअसफोरखौनो नायनोनो सुखुवा मोजां मोना अब्ला गावनि बेसेन गोसा समखौ जोंनि भिडिअस नायनानै मानो टाइम वेस्ट खालामनो। मिथिया नङा मिथिगौब्रा जोंनि भिडिअआथ' एसेबां पारफेक्टबो जायाना। जायफोरनिखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना बेखौनो नायब्लानो जाबायब्रा। ओमफ्राय माने जाय जोंनिखौ नायनो सुखुवा नाथाय अन्नानै जोंखौबो बेफोरबायदि बुंलाबायना आरोना लोगोफोर। एसे गारलाय जुरि जाय जोंखौ बेफोरबायदि सानो आरोना अन्नानै नोंथाङा जुदि जों भिडिअखौ नायदोंब्ला जोंखौ हेट खालामग्राखौसो बुंदों दे लोगोफोर। माने जोंनि भिडिअखौनो एसेबो मोजां मोनथारि। अन्नानै नोंथाङा नायाब्लानो जाबाय न' आरो माथो बुंनो हाबावनो जोंबो मालाय। हायोब्लाना खुसिसो होनो हानांगौ लोगोफोर। सोरनिबा गोसोआव दुखु मोनहोनानै सोरखौबा दुखु होनानै मा मोननो। आरो जोंनि भिडिअखौ एखनबा 20K बा बिदिनो 17K बेफोरबायदि नायो आरोना। बेनो जोंनि थाखाय जथेस्थ'। बिथांमोना जेब्लायबो जोंनि भिडिअखौ नायो। सार मानसियाथ' दाबो हुसाव फैयाखै बियो। बे गुलि नांनायामोन ना सार? औ बेनोमोन। दाथ' बिनि फेमिलिखौबो खोन्थाहरनांगौमोन। ओमफ्राय दाबो फेमिलिनो खोन्थाहराखै? मानसियाबोथ' दा एसे सिरियाससो। बिमा फिसा सानैबो जोखोमि हालोदावसो सफैनाय। दाथ' जेबो खबर मोनथ'वाखै। ओमफ्राय पुलिसखौबो लिंहरखाबाय आङो। मोजां जाबाय दे सार। दे होमबा दसे नायथ' दे दा। अके सार। दाथ' आं गुलिखौ बख'नाया बख'खाबायमोन। बाखिथ' आरो इसोरनि सायावसै। जोंनिफ्राय हानायमानिखौथ' जों नाजाबायानो। औ सार जेखियानो जाया मानो बिमा फिसा सानैबो जिउआ बासायबानो जाबाय। दाथ' एसेबां मानि खाथियाव गैला बिमायाथ'। ओमफ्राय दा फिसालायासो नै। दा आरो गुलियाबो बिखायावसो नांदोंना। जोबोद दुखुनांथाव जाबायना सार। बेनोथ' आरोथ' फेमिलि गैयाबाथ' जों अपारेसनखौ खालामखायानोमोन। नाथाय बिमा फिसा सानैखौबो बासायनाया बांसिन गोनांमोन ना। राइट सार। दे आंबो गडनाव प्रे खालामगोन जे बिमा फिसा सानैबो मोजाङाव थाबैनो फैयो। दा बेनोथ' आरोथ' मानसिनि जिउखौ बासायनायानोथ' जोंनि देरसिन खामानि। बेथ' माथो जोंनि कलेजाव फरायग्रासो मेहेरसो माथो। नाथाय बे हस्पिटालाव बोरै आरो माबोरै बेफोरबायदि जाखो? लोगोसे बेथ' आंनि लोगोनि बयफ्रेन्डमोन ना? येस दाख्लैसो लोगो हमफैदोंमोन माथो। अ न' माबोरै बिदि गुलि नांजालायनाय जाखो बेलाय? बिनि फेमिलिखौबो मिथियाखै होनदों नामा? आंनि लोगोआ मिथिगोनथ' खोमा। आं फन खालामनानै बिनि फेमिलिनो खबर हरनाय नायनि र'। नाम्बार दंदां। ओमफ्राय मानसिया एसेबां सिरियास आरो? अ गड थाबैनो मोजां जायोबा मोजां जागौमोन। माबोरैथो बिदि खालामखोबा? सोरमोन बेबा सुथुरा? नोंखौ आं सानसे बेफोरबायदि हालोदाव नुगोन सानाखैमोन माब्लाबाबो। नाथाय दिनै बे मानसियानो गावनि जिउजोंसो जुजिगासिनो। बिनि फेमिलिनो खबर हरथारनांगोन आङो। दाथ' बिमा फिसाबो जोखोमि हालोदावसो दङब्ला आंनि लोगोनाव नाम्बार थाखागोन बिनि सिनायनायनि। आरोथ' जोंहा मामि सनाना रावबो गोसो थोनायबो गैखायामोन मिन्थिना लाखानाङो। मागोना हौवाजों थांदों सानै। दाथ' आरो बयबो मिथिजोबबावबायसो नोंना नोंसाजोआ उमुक उमुक ना। सोरबाथ' हाबाया मालानो नोंसाजोनि हाबाया माला? आरे मानसिफोरनि खुगाखौलाय सोर साबेसेनिखौ बन्द' खालामनो हानो? बिसोरनोलाय नंखाय मोनसे फिसा बाथ्राल'सो नांगौ। मालायनि न'खराव मा सोलिदों मा सोलियाखै बेफोरखौसो बांसिन इन्ट्रेस्ट मोनो। बेखायनो गुबुननि न'खरावसो CCTV केमेरा बायदि जोबोद नोजोर होयो। दा जोंहा फिसाजोआ बिदि जादों गावसिनालाय मा फिसाजोफोर गैया नामा न'आव हा? आरोथ' दिनै जोंनि फिसाजोखौसो बेफोरबायदि मिनिदों। नाथाय सानसे इसोर दङना गोजौनियाथ' नुहुरगासिनो ना। इसोरा दा खालामथों गावसिनि न'खरावबो बेफोरबायदि सोरनियावबा जायो। अब्लासो दा मिन्थिगोन। दाथ' जोंनियावनो जाबायना। बेखायनोथ' नों सापर्टसो खालामनांगौ। नाथाय नङा उल्था नेवसियोसो। मानसिफोरालाय खायसे बिदिनोसै गुबुनखौ मिनिनो हले बिराद मोजां मोनो। नाथाय गाव गावनियाव जाबासो
जेबो नङा आं आंनि फिसाजोखौ फोथायखायो हमनि जेखियानो जेखि बुङा मानो आं जेबो नांजिया लेक्सारावबो गिदिर गिदिर नङा होमबा फिसाजो सासेखौबो सामलायनो हायासै गायालाय आंनि जाखासिगोन मा जालांथारखो बेबो होमबा न'आव मा जादों बेहा माबा उल्था आंखौ लानानैसो दावराव सोरजोंबा खारसनदों सोरनावबा सोरजोंबा दोनखारलांदों बेफोरखौसो सोलो लाबाय थायो मानसियानो मोजां नंलाहाय बियो बाराबा थांमारसिगोनसै आं आइनाव आंनि मामि लेखाजों दङ ना माथो जाखो जायखि जेखि बुङा नोंखौबो माबा अजाफोरनावसो एसे थाबिसफोर लायनांसिगोन आङो जानाय नंला नङाबा मानोथो बिदि जालांथारखो बियो मिजिं इलिसा वाव जा समायना नुखादोंलै दिनै मिजिं मा जाखो जेबो नङालै ओमफ्राय नों दिनै फैदों मोजां मोनदों दे आङो है मानो फैया जानो आंलाय दिनै आबैयाबोथ' आरो बाहेरायाव एसे बेरायनो खोन्थाखादोंमोन ना दसे थांनानै फैनोसैब्रा ना रेस्टुरेन्टफोराव ओरैनोथ' आं थांनो गोसो गैथारामोन मिजिं मिथिखागौ इलिसा गोसोफोरा मोजां मोनखायाखै होननानै नोंना बेखायनोथ' दसे थांना फैनोसैब्रा एसेबाबोथ' मोजां मोनगोन ना थ' मालाय आबैयानो थिनखादोंना थ'दोब्रा नाथाय मिजिं दे जेबो नाथाय गैला ओमफ्राय आं ओरैनो जाब्बा जुब्बासो ओंखारबायलै नै मानो जाब्बा जुब्बा जानांगौ जाखो दिनै एसेबांनोथ' समायना नुखाबायना माथो नांबावगौ आरोलाय रियेलि मिजिं माथो दख'नाजोंथ' आरो समायखायोना नोंखौलाय ओमफ्राय ड्रेस गानबा समाया माने दख'नाजों एसे आलदा समायखायो आरोलै ना ओमफ्रायथ' ड्रेसजोंबो समायोब्रा जेखौखि गाना मानो समाया जानो दे होमबालाय थेंकिउ थाबाय नोंनिसिम नोंबो ना मिजिं बेबायदिनो हेपि थालै इलिसा मिथिबायना जागोन दे दसे थांना फैनायानो मोजां जासिगोनदां ओरैनो न'आव थाबाबो सानफ्रामबोसो थाखायो ओमफ्राय जों बहा थांगोन मिजिं दसे खाथियावनो थांना फैनोसैब्रा दे होमबालाय ओमफ्राय मादैया फन हराखै हरथ'थाराखैमोन आरोथ' आफायाबो एसे रागा जोंगोन ना बेखायनो हराखै दे आङो दे गावनो हरखागोन बियो हेलौ सोर बुंदोंमोनबा आंकोल नोंथाङा मेहेरनि बिफा न' थ' नानि नों मिथिगौ नामा बहा दं आबा मेहेरा आंकोल बेखौनो खिन्थाहरनो फन खालामदोंमोन आङो माने जोबोर इमारजेन्सि जानानै दङ मा बुंनो सानदोंलाय आं माने हस्पिटालनिफ्रायसो फन खालामदों ओमफ्राय मेहेरा माने मेहेरा जोंनि कलेजावनो फरायो नालाय ओमफ्राय दायो बिसोरो हस्पिटालावसो दंफैयो आंकोल नोंथाङा हायोबा थाबैनो फैदो बबे हस्पिटालाव दं थेंक गड मेहेरनि गार्लफ्रेन्डनिफ्रायनो बिनि बिफानि नाम्बारखौ मोनबाय जेनथेन नङाब्लाथ' जेबोखौनो मिन्थियामोन बिसोरा दा हनै बिनि बिसि आरो फिसालाया हस्पिटालावसो दङ बिदिबा मेहेरनि बिमा बियो मोजां जाबाय दे मेहेरखौ आं सिनायबाय न' आयु नङाबाथ' बाबा सना आंनि फिसाया बाबा सना आब' सना हाबाब मा जाखो मेहेर हाबाब फिसौ मा जाखो नोंलाय मा जाखो नोंलाय सना माबोरै जाखो बेफोरो आबौआ माबोरै बिदि जाखो होमबा मा जाखो बेफोरलाय हेराबा नायलाय एंगाय फैदों मानो मेगन नायाखै नोंलाय सना उथिन्दों हाबा उथि आंनि फिसाला मानो मेगन नायाखै सोरां मानो मेगन नायाखै बेलाय हाबा होनदोंलै आयै हाबाथ' जेबो रायलायाबो जोंहा आबौ फिसौआ आबौ इबाथ' नों रायलायखानांगोन आंजोंहा मानो होनबाय थादों नोंलाय हो मेहेरा मा होनदों आबौखौ आं फोसाबनि रायलायगोन दे आंजों बोरैथ' बिदि जाखो मालाय आबौ मेहेराहाय मानो बिदि खालामलाबायजोबखो आंनि फिसालाखौ डक्टरा मा जादोंथाय बेलाय एसेल'सो दुखु मोनदों बियो ओइ बाबा मेहेर सरि मानो दाबो सिरि मोनाखै बेलाय नार्स बाबा सना बेवहाय बेफोरबायदि पेसेन्टजों जमा थानो पारमिसन गैया सरि अन्नानै नोंथांमोना बाहेरायाव थांथ'दो नाथाय मालाथो मोजां जागोन बेलाय दाथ' पेसेन्टआनो दाबो हुसआव फैथ'वाखै नोंथांमोना एसे नेथ'नांगोन आयो माया फिसौलाय फैदो फै होमबालाय आबा बाहेरायाव थांथ'दिनि थ'दो बाहेरायाव
नोंखौ गारना जेरावबो थाङा आङो हा बेवहायनो थाबाय थागोन आङो सरि नाथाय दाबो बियो मोजाङाव फैथ'वाखै अन्नानै एसे बुजिदो दे जागोन दे हाबा मेहेर होनदों आङो जेबो जाया मेहेरा थ'दो माया दहायबो आंजों रायलायासै नोङो दाबो रायलायासै हाबा मेहेर आंनि गथ'निफ्राय गोजान खालामनो नागिरदों नोंसोरो ओइ थुदो होनदों आं मायाथ' जेबो जाया जोंनि बाबाया थौ बे बिनि बिमा हगारलाय सोरहानोबा आंनि फिसालाया हनै मेगन बेखेवना हनै थ'दो होनदों आङो थ'दो मानो थाङा नोङो बिनिया नों खाथियाव दङ सोरां हगार आंखौ आंनि फिसालानि खाथियाव थानो होना नोङो बहा लांनो नागिरदों नोङो आंखौलाय जाबाय थ'दो थौ बेसो बिनि बिमा अब्ला बे हस्पिटालाव थानाया बेबो बिनि बिमा बुंदों माथो ओमफ्राय बिफाया बिसो ना बेसो बुजिना मोनासै आङो माबोरै बिदि जाखो आंनि फिसालायालाय सोरां जाहोनखौथ' मोनथियाखैलै आङो हाबा बिदि जाखो होमबा दसेनो आयै फिसौ ओमफ्राय जुरियालाय जुरिखौ नायनो आं थाथ'लाय हौवाबा आंबो थांनो बिदिबाथ' नङा बेयावनो थाथ'नाङा आयै नाथाय आबा जुदि बिहाब जाबा माबायदि हालोदाव दं बेबा आंबो थांफागोन आबा नायनोथ' र' आयै थाथ'ल' दसेल' नायना फैग्रोनि आं बेबो आयै आंनि फिसा आबा बे माबा मोनसे जायोबा मा जागोन डक्टरा मानो दाबो जेबो बुङाखै हा मानो दाबो जेबो बुङा ओमफ्राय मालाथो हुसआव फैगोन आंनि हिनजावा जेबो गिनांगौनि बाथ्राथ' गैलाना डक्टर माथो दाबो जेबो रायलाया आंजोंलाय दा नोंथांनि हिन्जावा जेबो खाथ्रायाव गैला नाथाय हुसाव फैनो थाखाय एसे सम नांगोन दे जेबो गिनो नांला बिनि गुलिखौबो जोङो बख'खाबाय आरोथ' बेनाथ' आखायावसो नांदोंमोन नालाय बेखायनो अब्लाबो दायो एसे खमजरियावनो दं मानसिया मा दे जायखिजाया एसे उनावनो हुसाव फैनो हागौ बियो ओमफ्राय बाबा मेहेरा दा सासेनि कन्डिसनासो एसे सिरियासआव दङ बिनि गुलिखौबोथ' जों बख'खाबायानो नाथाय बिखायावसो नांदोंथ' बेखायनो जोंथ' हानायमानि नाजागासिनो नोंथां फोथायनायल' लाखि बापरे फारसेथिं आबा मेहेर फारसेथिं नों जुरि मा जाखो नोंसोर सानैलाय बिमा फिसा सानैबो खेबसेनो नोंथ' मानो थांनाय जुरि दोननाय मानो थांनाय दा मा जाखो नुबायना सना नोंसोरखौलाय बेबायदि सोरथो गुलि गावखो मा ओमफ्रायथ' मानो बाबा साननोबोथ' खिन्थाहरखाबायमोन आङो फैगासिनो बुंदोंमोन माथो दाबो सफैयासैना ओमफ्राय सना गिना नोङो दंखायनो आङो खोनादोंना नोङो नोंनि सोरा नों खाथियावनो जिरायनानै दं नोंसोरखौ जाय बेबायदि खालामदोंना मोनबा नागारथारा आङो बास खेबसेल' हुसाव फैनानै खिन्थादों आंनो सोर बे सोरनि खामानि बे नोंसोरखौ बेबायदि खालामनाया बाबा सनायाबोथ' सिरियास जादोंलै अ गड इसोरनि अननायाव आंनि आबा मेहेराबो मोजां हामथोंसैल' नाथाय अब्लाबोथ' बेफोरबायदियाथ' थाखायानो नङा होमबा लोगोफोर आरो जोंथ' डेलि भिडिअ होयो डायलग स्ट'रि बेफोरखौ गोबां साननो गोनांबो जाबावो लोगोफोर डेलि होनाय हिसाबै नाथाय माने डाइरेक्टसो बानायनाय जायो आरोना जोङो गोसोआव जि फैयो बेखौनो बानायलाबायो आरो जाखिनि बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो ना बिथांमोनखौ जों लिंहरा बिथांमोना गावसोरनो नायफैयो मोजां मोनो बुङो स' जोङो बेयावनो हेपि दङ जोंबो रावखौबो दुखु होनो साना लोगोफोर आरो अननानै हायोब्ला जोंखौबो बेफोरबायदि साननो नाङा आरोना जों मा एथ' गाज्रि नामा जोंखौनो एसेबो नायनो हायासै नामाथाय खायसे जेनेबा मानि थाखायबा माने मोजां मोना ना नायाबानो जाबाय बास खाथाम आंबो सोरखौ सोर मा बुंफेरो दिनै लोगोफोर रावखौबोथ' जेबो बुङा आं भिडिअ बानायनो मोजां मोनो नालाय आंहा आंनि खाहानि हिसाबै बानायलांबाय थायो बिदिनो आंना एसेबां पारफेक्ट स्ट'रिबोथ' आं रोंखाथारा बुंना लाखायो आङो डायलगाबो जोंना जानला मानलासैलै रोंखाया नालाय दानो माबा मोनसे गोसोखांगोनलाय बेखौनो बानायगोन जोंहाथ' माब्लाबा समाव आरो बिदिनो पार्सनेल लाइफफोराव दुखुफोर थायोब्ला भिडिअ बानायनानैनो टाइम पास खालामनाय जायो आरोना लोगोफोर नाथाय थेवबो जोङो मोजां मोनो नालाय लाबोयो आरो लोगोफोर नोंथांमोननि सेराव नुजाफैयोब्ला मोजां मोनोसैलाय गोसोफोरखौ स्रांनो जोंखौ माने एथ' हामा मोनोब्रा लोगोफोर मानो दिनै मानो जोंखौ इमान गाज्रि मोनो दिनै आंथ' सोरबाफोर कमेन्ट खालामोब्लाबो जि मोजां रिप्लाय हरो मोनथिलादे आरो नाथाय अब्लाबो जों जेब्लायबो माने रावखौबो गाज्रि मोनखाया आंथ' मिथिखायालै बयखौबो आइ लाभ इउखौ आंथ' जोंबोथ' आरो दुश्मन नङाना लोगोफोर नाथाय अब्लाबोलै सोरां जों इमान मोजां माने जाबा जाजा सानफ्रोमबो भिडिअ लाबोयो नाथाय खायसे मानो बेफोरबायदि बुङोथाय ने दागाबलै सनो दागाब जोंबो इमान गोसो गाज्रि नङाथ' जोंबो बयखौबो अनोना समानसो सानो
जोंखौल' आसि थुयै नाथायबा बुङो आरोना जोबोद दुखु मोनलायलाङो एखनबा भिडिअ'आनो जाथारा माथारा हेन थेन माबा माबि आरो दाथ' रायलायनायाबो जाया माथो खालामबावनो लोगोफोर हामबायसै आरोथ' बयबो समान नङाना बयनाबो साननाया आलदा आलदा थायो दा